खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोननैसो गोनांथार आपडेटफोरखौ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्लासो नोंथांमोना दा बै भिडिअनि टपिकफोरखौ नोंथांमोना रोखायै बुजिमोननो हागोन दिनै जोङो इउनियन बाजेट 2026-27 माने मिरु रां बाजावजा बाजेट 2026-27 दा बे बोसोरारि मोनसे रां बाजावजा एबा बाजेट खालामो दा मोनफ्रोमबो खामानि मावनायनि सिगां दा सरकारा दा बेयाव मोनसे बाजेट खालामो एबा रां बाजावजाखौ मोनसे बाजेट खामानि मावनायनि सिगां दा बेसेबां मा डिपार्टमेन्टआव मा बिफानाव बेसेबां रां बाहायगोन दा बैफोरखौ सिगाङाव सरकारा दा बेफोरनि बाजेटखौ बानायग्रोनाय जायो दा बेनि सोमोन्दै जोङो दा मिरुनि मोनसे रां बाजावजा बाजेट दा बेयाव बेसेबां माबायदि जोङो हमनाय जादों दा बैफोरखौ जोङो माखासे टपिकखौ जोङो सावरायगोन गोनांथार सोंथिया जाहैबाय जोंनि बिटिसिआव दा बेसेबां रां हरगोन दा मिरु सरकारनिफ्राय जोंनि बिटिसिआव बेसेबां रां हरगोन लोगोसेनो जोंनि आसामाव बेसेबां रांखौ माने माबे बिफानाव बेसेबां हरगोन दा बैफोरनि सोमोन्दै जोङो मोजाङै मिथिनाया गोनांथार माखासे सर्सनिफ्राय जों मोननाय बायदिब्ला दा जोंनि मिरु रां बाजावजा बाजेटआव माबायदि माखासे गोनांथार एबा जोंनि आसामनि खायसे सोमोन्दो गोनां रां बाजावजायाव माने हमजानाय एबा इउनियन बाजेटआव हमजानाय माखासे जोङो टपिकफोरखौ जों सावरायनि नाम्बार 1आव जों जुदि नायोबा आल्फानि थाखाय 50 कोटि रां एबा 500 क्रर रांखौ आल्फाफोरनि थाखाय एबा आल्फाफोरनि रिहेबिलिटेसननि थाखाय बाहायगोन होननानै दा बेखौ इउनियन बाजेटआव हमनायखौ जोङो माखासे सर्सनि गेजेरजों मोननाय जादों लोगोसे नेक्स्ट पइन्टआव दङ कार्बि आंलंनि थाखाय 200 कोटि रांखौ बाहायनाय जागोन दा बे खोथाखौबो जोङो नुनो मोननाय जादों लोगोसे बिटिसिनि थाखाय 122 कोटि रांखौल' बाहायगोन दा बे खोथाखौ जोङो नुनो मोननाय जादों बाहायगोन एबा बिटिसिनो माने 122 कोटि रांखौ हरगोन दा बे खोथाखौ जोङो माखासे सर्सनि गेजेरजों नुदों लोगोसे नेक्स्ट पइन्टआव दङ आदिबासि आरो दिमासा हारिनि थाखाय 70 कोटि रांखौ माने हरगोन एबा बिसिनि मुङाव बाहायगोन दा बे खोथाखौ जोङो मिथिनो मोननाय जादों दा जोंनि थाखाय गोनांथार मोनसे बाथ्राया जाहैबाय दा बिटिसिनि थाखाय 122 कोटि राङा दा बेखिनि राङाल' जोंनि थाखाय थोजासे नामा दा जोंहा बेयाव सोंथि जाखाङो मानो होननानै बुङोब्ला जा बिटिआर एकर्डनि बायदियै दा 1500 कोटि रां दा बेखौ जोंनि बिटिसिआव मोननो गोनां दङमोन नाथाय बेयो दासिमबो जोंनि गेजेराव सफैया आरो बेयावनो जोङो 122 कोटि रांखौल' नैबे इउनियन बाजेट 2026-27आव जोङो बेखौ नुनो मोननाय जादों दा बे बाजेटआव जोङो दा बैखिनि राङा जोंनि थाखाय गनायथाव नंगौना नङा दा बेखौ जोङो बयबो कमेन्ट खालाम एबा जोंनि नोंथांमोननि साननायखौ दा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जों जुदि थारैनो जों जुदि सानोब्ला दा जोंनि बिटिसिआव 122 कोटि राङा माने थोजासे बादि नुहुरा मानो होननानै बुङोब्ला जोंनि बिटिसिआव गोबां माने मोनबा डिस्ट्रिक्टआव जों जुदि रानोब्ला दा बेखौ मोनबा डिस्ट्रिक्टआव 122 कोटिखौ रानोब्ला दा बेयाव गोबां खम बिबांनि माने रांखौ जों बाहायनो मोनो बोसोरारि हिसाबै दा बे खोथाखौ जोङो नुनो मोननाय जादों बेराफारसेथिं जोंनि बिटिआर एकर्ड बादियै दा जोंनियाव दा 1500 कोटि रां फैनांगौ दंमोन नाथाय बेखौ दिनैसिमबो बेखौ आबुङै दा फैजोबनाय दा जों बेखौ मिथिनो मोननाय जायाखै दा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे बाजेट दा बे बाजेटनि सायाव नोंथांमोना मा सानदों दा बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अब्ला लोगोफोर नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ दा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अके गोजोन्थों